खुलुमबाय आंनि बे मटरनि ब्लगाव बयखौबो फिन खेबसे फरायहरनाय जालायबाय लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों होनबा लोगोफोरजों लावथि इरिगेसनाव फेमिलि एन्जय बानायनो नागिरदों लोगोफोर आं जा हायो दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर बिसिबोनि बेकग्राउन्डआ जिगा लोगोफोर मा खालायनो अब्लाबो गैयै मानसि गोरिब मानसि आंनि बे मटरनि ब्लगखौ दाबो जाय रावबो साबस्क्राइब खालामाखै लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो लाइक एन्ड शेयार कमेन्ट होदो बिदिब्ला आं दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो आंनि गिबि उन बयबो दा मोनफैबाय जों नै लावथि इरिगेसनखौ माबायदिनो नायलांदोनो माबायदि सिखिनिया बैथिंसो जागासिनो नै बिथिं फारसेथिंजाय दा मोनफैबायानो जोङो नायलांदोनो माबायदि देखायलांबाय थानोसै सारगासिनो मालाय बाय थानोसै नै दा जोङो बिदि मालाय गेलेगासिनो मालाय अफाय थुदो थाबायलांबाय थादो आथिं रोगाजोबलाय Sekalian nih. Mana dek? Makan. Di malay, yung wala kang gilid ng malay.